BPI 농객 대통령 선거력 보드 대통령 선거력 보드 BPI हानजाया बाय इलेक्शननि बिजाथि फोसावबाय। बाक्सा जिल्ला 29 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय सिमला शिव मन्दिरनि लांगोनायाव BPI हानजाया खौरांगिरि मेल खुंदों। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों BPI हानजाया 29 नं खख्लाबारि बियाबनि जानो गोनां बाय इलेक्शननि बिजाथि महरै लाजिहां बसुमतारी बिथांखौ सायख'बाय होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथियो। मख'नो गोनांदि बिथांमोना बे मेलनि गेजेरजों गावसोरनि देरहासारनायखौ 100% होननानै बुंदों आरो बे बाराव गुबुन हानजाजों खनले रायजो राजाफोरा थगायजाबाय थानो नांला होननानैबो बुंदों। आरो BPI हानजाया देरहायोब्ला रायजो राजाफोरनो दानसेयाव 8,000 रां होगोन होननानैबो बुंथियो। दिनैनि खौरांगिरि मेल लिंनायनि उद्देश्यआ बेनो जाहैबाय जे जोंहा भटार्स पार्टिया फैगौ जे जानो गोनां उपनिर्बाचन जोंनि बे 22 नं खख्लाबारि समस्तियाव जे बिसायख'थि बे उद्देश्यखौ लानानै जों दिनैनि मेलखौ लिंनाय जादों। उद्देश्यखौ बुंनाय गुबै उद्देश्यआ बेनोदि जे भटार्स पार्टि इन्टारनेसनेलआ दिनै जोंनि आसाम रायजोनि बा फुरा भारतबर्षनि गासैबो भटार्सफोरनो रांखान्थि उदांस्रि मोनहोनो थाखाय बा होनायनि थाखाय जोंनि भटार्स पार्टिया दिनै नांथाबबोबाय दङ आरो बिनि थाखाय हाबा मावबाय दङ, जायनि थाखाय जों दिनै इलेक्सन गेलेनांगौ जाहैदों। इलेक्सननि थ्रुयै जोङो MCLA, MLA, MP जुदि जोनोम होनो हायोब्ला जोंनि जे उद्देश्य बेफोर उद्देश्यआ सानसे समाव जाफुंगोन होननानै जों आसा खालामनानै दिनैनि बे मेलखौ खुंनाय जादों। आं बाक्सा जिल्ला आफादगिरि हिसाबै आङो गोदानै दाजानाय आफादगिरि। दा बे हिसाबै आं लाजिहां बसुमतारीनि जिथु नुनाय बेकग्राउन्ड बिथाङा गोबां मोजां मावबोदों, ओनसोलनि थाखाय गोबां मेल मिटिं सामलायबोदों। बिनि थाखाय बिथांखौ जोङो PPI दलनिफ्राय मोजां मोननानै बिनि मावनाय दांनायफोरखौ मोजां मोननानै जोङो बेखौ जोङो केन्डिडेट हिसाबै बारग' बिसायख'थियाव जोङो माने सायख'नाय जादों, बिजाथि हिसाबै सायख'नाय जादों। आंनि देरहानाया रोखा। बिथांनि देरहानाया रोखाया ओरैबायदि जोङो रायजोखौ 22 नं खख्लाबारि समस्तिनि रायजोखौ जों ओरैबायदि खावलायनो सानदों, मानो होनबा रायजो राजाफ्रा केबल भट होनायनिल' उदांस्रि मोनदों, भटनि बेसेननि उदांस्रिखौ मोनाखै। बे बेसेननि उदांस्रिखौ MLA MPफ्रा लागासिनो दङ। ओंखायनो गाव गावनि भटनि बेसेननि उदांस्रिखौ लानो थाखाय आं 22 नं खख्लाबारिनि रायजो राजाखौ आं खावलायो। मानो होनबा जोङो केबल भट होनानैल' जोङो MLA MPनि परिबर्तन बा उदांस्रि होबाय थाबा जाया। बेनिखायनो रायजो राजाखौबो आं खावलायदों जाहाथे बिनि थाखायनो आसाम बा BTR ओनसोलाव बिरोधि दलनि गोनांथि जादों। बिरोधि दल गैयिनि थाखायनो नैबे आसाम आरो BTR ओनसोलावहाय गोबां रायजोफ्रा माने अलखदाव गोग्लैनो गोनां जादों। आं बेखायनो बे बिरोधि दलखौ देरहासार होनो थाखाय आं खख्लाबारि ओनसोलनि भटार रायजोफोरखौ आं खावलायो आरो गेजेर सायख'नाय भट होनो थाखाय। आं नैबे जे 22 नं खख्लाबारि समस्तियाव जे उफ्रा बिसायख'थियाव आंखौ दिनै रायजोनि बिजाथि महरै बिथांमोना आंखौनो सायख'दों जेला एक्सुवेलि बेनोदि जे रायजोनि मददआव जुदि आंखौनो सायख'दों जेला आंहा बेवहाय बुंनो गोनां दङब्लाबो आं निस्सय रायजोनि गोबां मददजों हयथ' बे नैबे उफ्रा बिसायख'थियाव देरहासार जागोनखौ आसा खालामदों। बेसेबांसो भट मोनगोननि आसा दं? एक्सुवेलि नैबे जे उफ्रा बिसायख'थियाव जा सिगांनि माखासे पार्टिनिफ्राय देरहालांनाय माखासे माने बिजाथिफ्रा दिनै मोनसे बाथ्रा बुंनानै गुबुन मोनसे खामानि मावनाय बेफोरबायदि माखासे माने रायजोफोरा निस्सय थेका मोनबाय। बिनि कारनै निस्सय रायजोफोराबो नैबे जोंनि जा PPIनि थांखि, PPIनि जा लक्ष्य उद्देश्यखौ निस्सय रायजोफोरा मोनथिनानै नैबे जोंनि भटार्स पार्टि इन्टारनेसनेलावनो भट होनानै देरहासार खालामगोनखौ आसा खालामो। नोंथां देरहानाया रोखा? आं देरहानायाथ' दा रोखायानो जाबाय।
नोंथांखौ पार्टिनिफ्राय मानि थाखाय सायख'दों होननानै नोंथाङा बुजिनो हायो? बेवहाय सायख'नायाव निस्सय हयथ' आं दिनै जिखिनि सिगां बोसोरफ्राव जे राजनितियाव मदद दङब्लाबो राजनितिनि माखासे मानि बेले बेजेनि थाखाय नैबे पार्टियाव आं दिनै जइन जानाय लोगो लोगो निस्सय रायजोफोराबो राजनितिनि सोमोन्दै आंखौ माने एसे रोंगौथि दङ साननानै दिनै रायजोफ्रा आंखौ सायख'बाय। कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफोरखौ आङो पार्टिनि जानानै PPI जानानै बेखौनो बुंनो सानोदि जे नोंथांमोना बारे बारे बे दालाल नेताफोरजों दालाल पार्टिनि नेताफोरजों खनले खनले थगाय जाबाय थानो नांला। बे गावबा गावनि मोनथाय मोननो थाखाय भटारशिप मोननो थाखाय जि मोनथाया दिनै दिल्ली सरकाराव होल्लां जानानै दङ बे बुस्थुखौ लानो थाखाय बा भटारशिपखौ लानो थाखाय बयबो गेस सिलिन्डाराव सावगारियाव भट होनानै जाहाथे जोङो MLA MP जोनोम होनो हायो बा MCLA जोनोम हायो। बिनि थाखाय जोंनि बे 22 नं कक्लाबारि समस्तिनि बिजाथि लाजिहां बसुमतारीखौ देरहासार खालामगोन होननानै आङो मिजिंथिबाय। कन्टेस्टआ सोरजों जागोन? कन्टेस्टआथ' बेहाय गोगोमै जोङो UPPL जागोन होननानै सानो। दिनैनि बे जानो गोनां जे उपनिर्बाचन बिनि मुल इस्युआ जाहैबाय जे जोङो भटारफोरनो रांखान्थि उदांस्रि बा भटारशिप होनायनि थाखाय प्रति मासे 8,000 होनो थाखाय जोङो नांथाबबोदों। बे इस्यु लानानै जोङो दिनै जानजि खाफ्राबोदों। जुदि नोंथांमोननि बिजाथिया देरहागोन अब्ला बेसेबांसो भट लानानै देरहागोन होननानै फोथायो? जोंनि बिजाथिया 100% जों देरहागोन होननानै आसा खालामनो हायो। मानो होनोब्ला सिगांनि जे जालांनाय 22 नं कक्लाबारि समस्तियाव UPPL दोलोआबो बेयाव इलेक्सन गेलेदोंमोन, BPF निफ्राय गेलेदोंमोन, GSP निफ्राय गेलेदोंमोन बा जोंनि भटार्स पार्टियाबो गेलेदोंमन, अन्यान्य आरो दलाबो गेलेदोंमोन। बेवहाय जि लक्ष्य उद्देश्य लानानै रायजोफ्रा भट होबोबाय। नाथाय जोङो दिनै UPPL सरकार जाखांनायनि उनाव गासैखौबो जोङो जि UPPL नि रादाय होनाय बे रादायफोरा माने थगायनाय जादों होननानै जों सानो। बेनिखायनो जोङो भटार्स पार्टिनिफ्राय खावलायनो लुगैयो जे जोंनि रायजोफ्रा भटारफ्रा गावबा गावनि भटनि मुल्य बेसेन मोननो थाखाय गावबा गावनि सादिननि थाखाय गावबा गावनि रांखान्थि उदांस्रि मोननायनि थाखाय जाहाथे नांथाबो आरो जोंनि भटार्स पार्टिनि जि सिम्बल गेस सिलिन्डार सावगारियाव भट होनानै देरहासार खालामो। बेखौ जोङो बिजाथि महरै जोंहा लाजिहां बसुमतारी जोंनि कक्लाबारि समस्तिनिनो उदालगुरि गामिनि बिथाङा लाजिहां बसुमतारीखौ जोङो जोंनि भटार्स पार्टिनिफ्राय बे 22 नं कक्लाबारियाव बिजाथि महरै जोङो दिनै थि खालामनाय जादों। नोंथांमोननि गुबै सावगारिया मा जागोन? जोंनि गुबै सावगारिया गेस सिलिन्डारानो जागोन। BTR हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय BTRनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC, इउनाइटेड चिरां दुवार FC, शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय।
नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।